हेलौ लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव बयनिसिमबो बरायहरनाय थाबाय। आं गिबियावनो गासै आंनि लोगो फ्रेन्ड्स, आंनि बयखौबो इउटुब नायगिरिफोरनि सायाव फंनैसो आङो जेरैबायदि खालामो बेफोरबायदिनो आंबो बुंनो सानदों, जाहाथे बयबो सोलोंना लायो। बेनि फिसा मोनसे टपिक खोन्थानो नागिरदों आं। बे टपिकआनो जाहैबाय, जोङो भिडिअखौ इडिट खालामनो थाखाय जोङो काइनमास्टाराव इडिट खालामो। गोबां फेसबुक बा इउटुबआव होयो, नाथाय काइनमास्टारनि वाटारमार्क थानाय काइनमास्टार डाउनलड खालामना लायो। दा बे वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ बहा मोनो, आं बेखौनो फंनैसो खोन्थानो नागिरदों, जाहाथे बयबो काइनमास्टार वाटारमार्क गैयैखौ मोनो। जोङो काइनमास्टारखौ प्ले स्ट'राव डाउनलड खालामोब्ला वाटारमार्क थानाय मोनो। ओमफ्राय बे काइनमास्टारखौ जोङो बहा खालामबा वाटारमार्क गैयै मोनगोन, आं बिदिबा नोंथांमोननो खोन्थालांनोसै। जोङो दायो मा खालामनांगौ, वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ जोङो प्ले स्ट'राव मोना, बेखौ जोङो गुगोल क्रोमआव मोनगोन। गुगोल क्रोमआव जोङो काइनमास्टार एप्लिकेसनखौ गोबां रोखोमनि मोननो हायो, गोसो बियो गासै रोखोमनि मोनब्लाबो वाटारमार्क गैयै मोनगोन। जों बेखौ गुगोल क्रोमआव थांनानै सार्च खालामनानै काइनमास्टार प्र' सार्च खालामदो, अब्लाना फैगोन। होमबा बेखौ डाउनलड खालामना लादो। डाउनलड खालामना लानानै गोबां भिडिअ इडिट खालामनो हागोन, वाटारमार्क थानाय नङा। गोबां मानसिफ्रानो गासै काइनमास्टाराव समायना नुनो थाखाय वाटारमार्क गैयाबा समायना नुयो भिडिअफोरखौ इडिट खालामबा, खिन्थु काइनमास्टारनि वाटारमार्क नुयोब्ला बोरैबा नुयो, खनायाव थायोना बेनि वाटारमार्कआ। बेनिखायनो जोङो बे काइनमास्टारखौ गुगोल क्रोमआव डाउनलड खालामना लानांगौ। बेयाव डाउनलड खालामनाया माने वाटारमार्क गैयै जायो आरो। आं बेखौनो गासै नायगिरि आरो भिडिअ इडिट खालामग्रा गासै लोगोफोरनि सायाव बेखौनो खोन्थाहरनो सानदों, जाहाथे बयबो वाटारमार्क गैयै खालामना लायो आरो हाजासे गोसो बायदि वाटारमार्क गैयै माबाखौ काइनमास्टारखौ डाउनलड खालामना लानानै भिडिअ इडिट खालामनो हागोन। गोबां रोखोमनि काइनमास्टार दङ, ब्लु कालारनि दङ, ग्रिननि दं, गोबां दङ, गोसो बायदि खालामनो हागोन। बेखौ नोङो डाइरेक्ट थांदो क्रोम ब्राउजाराव, बेयाव थांनानै नोङो काइनमास्टार एप डाउनलड होनबानो फैखायो। दा बेयाव खालामबानो जोङो वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ गोरलैयैनो मोननो हागोन आरो। ब्राउजारखौ अपेन खालामदो, क्रोम ब्राउजार अपेन खालामनानै डाउनलड खालामदो। डाउनलड खालामनानै भिडिअ इडिट खालामदो गोसो बायदि फ्रि। बिदिब्ला माथो नायबाय थाबावखो, खालामदो बयबो लोगोफोर। आजादि बेयावनो क्रोम ब्राउजारावनो डाउनलड खालामनानै भिडिअ इडिट खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।